जेम्सआ सासेल'सो एरख'जादों आं एक्ट्रेसफोरखौथ' बुंथ'ला फैनो गोनांगौ जागासिनो दं बे आं बेखौ बुंथ'ला बहुत डेन्जार जागोन बहुत माने बबावबा गिदिङै दङ बेखौ जेम्सआ गोबां मिथिगौ बेफोरखौ उनाव जागोन बेफोर उनाव जाबाय थागोन बेफोरखौ आं जेबो बुंथ'ला जेब्ला अन ग्राउन्डआव मालाबा सौदावलायो अब्लानो बिराद डेन्जार जाबावगोन हा दा फैयै सौदावबावबाय आरो ना दिनै सौदावबावबाय आरो बेफोरबायदिनो दा आरोबाव दा बैसोर सिगां समाव जेम्सआ गावनि भिडिअ बुंदोंमोन आरो ना जेम्सआ सासेल'सो एरख'जादों नाथाय गोबां बेफोरबायदि फैनो गोनां दंबावो बिसोरो उननि समाव माने सौदावलायोब्ला बिनिफ्राय आरोबाव गावसोरनियाव मा जादों बिनिफ्राय रासिन डेन्जारसिन जालांबावगोन होननानै बुंदोंमोन आरो ना दा दिनै थिग बेबादिनो मोनसे नैबे टमी आरो मनीषनो बिसोर सानैनि भिडिअआ दिनै फुल भाइरेल जाना होबावबाय दा बे भिडिअआ भाइरेल जाना होबावबाय दा दिनै आरोबाव खनसेबाव सेकेन्ड टाइमनि थाखाय दिनै बेफोरबायदि गाज्रि भिडिअजोंहाय दिनै जोंनि बर' हारियाव आरोबाव जोंनि माखासे बर' हारिनि मान सन्मान दिनै बेफोरबायदि गाज्रि भिडिअनि गेजेरजोंहाय माने जायफोराथ' भाइरेल जाखादों बिसोरखौथ' बुंनांला बिसोरनि गावसोरनि न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव जाथि खुरमा गासैबो थांफाजोबखाबाय दा दाख्लै सिगां समाव जानानै थांबाय फारि मोनसे आरोबाव दा फैबावबाय फारि मोनसे टमी आरो मनीष नै बिसोर सानै बिथांमोनाबो फिल्म इन्डास्ट्रिनिनो माने साफा मेम्बारमोन सोद्रोमामोन दा बिथांमोनाबो बेफोरबायदि गाज्रि हाबा मावनायनि भिडिअआ दिनै बिथांमोनाबो माने ससियेल मिडियायावहाय नुजासारबावबाय आरोना बिथांमोना मानि थाखाय बेफोरबायदि गावसोरो पार्सनेलि खालामबाय बेफोरखौ माने बेफोरबायदि भाइरेल जानो मोनलायनायनि माब्रै बेफोरबायदि जानो मोनखो बेखौहाय बुंनो हाला आरोना मिथिनो हाला मा जाहोनाव एबा मानि थाखाय बेफोरबायदि भाइरेल जानो मोनलायनायनि बिथांमोना बेफोरबायदि खामानि मावखो बेखौ जोङो मिथिनो मोनला दा दिनै सानना नायोब्ला दिनै जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव बेफोरबायदि मोनसेनि उनाव मोनसे दा बेफोरबायदि भाइरेला जाबाय थायोब्ला अब्ला बै सानसे समावहाय जोंनि बे बर' सावथुन मुलुगा मोनसे मुगै जानायनि लामायाव फैगोन मानो होनना बुङोब्ला बर' फिल्म इन्डास्ट्रिनि एक्टर एक्ट्रेसफोरा बेबादिसोनो होननानै बयनिबो खुगायाव सावरायज्लायजानानै माने मोनसे गाज्रि मुंखौसो मोननो थांगोन बेफोरबादि फिल्म इन्डास्ट्रिनि मानसिफोरा जुदि गाज्रि भिडिअजों भाइरेल जानांबाय थायोब्ला बा भाइरेल जाजाबाय थायोब्ला उननि समाव मोनसे बिसाया बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन माने गाज्रि मुं मोननो थांगोन दिनैनि बे जोंनि बर' सावथुन मुलुगा दासो माने देरफुनाय होननानै बुंजायो माने दासो एसे डेभेलप जागासिनो दङ दासो बे एसे एनै डेभेलप जाबोबाय थानाय समावनो जुदि बे फिल्म इन्डास्ट्रिनि मानसिफ्रानो दिनै बेफोरबायदि गाज्रि भिडिअ जों भाइरेल जाबाय थायोब्ला अब्ला मा डेभेलप खालामनो मा जौगाहोनो फिल्म इन्डास्ट्रिखौ आरोबाव गावनि फिउचार जेनेरेसनखौहाय मा फोरोंनो मा फोरोंलांनो मा डेभेलप खालामनो हानो अब्ला दिनै बेफोरबायदि गाज्रि भिडिअजों गाव मोजां हाबा मावलांनांगौनि अनगायैबो दिनै बेफोरबायदि गाज्रि सावगारि बा गाज्रि नुथायजोंसो जुदि गावनो ससियेल मिडियायाव जुदि भाइरेल जानांगौ जायोब्ला अब्ला गावनि फिउचार जेनेरेसननो मा फोरोंनो मा रोंगौथि होनो अब्ला नोंसोरो बेफोरबायदि गाज्रि भिडिअजोंनो भाइरेल जाजानानै नोंथांमोननि मान सन्माना गासिबो बरबाद जाजोबनानै थाङोब्ला अब्ला नोंसोरो इयुननि समाव माखौ लानानै एबा मा गोहोजों नोंसोरो जौगानो हानो मा गोहोजों नोंसोरो डेभेलप जानो हानो अब्ला गोबां साननांगौनि बाथ्रा दिनै गुबुन जाथिनि गुबुन हारिनि फिल्म इन्डास्ट्रिया गोजौ लेभेलाव जौगानानैहाय बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो मिथिसार जानाय आरो बेजों लोगोसेनो हारिखौ जौगाहोनोब्ला हारिमुनिबो गोनांथि हारिमुवा जुदि जौगायोब्ला हारियाबो जौगालाङो हारिमुवा जुदि सिगाङाव जौगालाङोब्ला हारियाबो लासैनो जौगालांनो गोबाव सम नाङा मानो होनना बुङोब्ला रिंगु दामसा एबा हारिमुनि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव बा मोनसे ट्राइबआ मा रोखोम नै बेखौहाय जुदि हारिमुनि गेजेरजों
जौगाहोलांनो हायोब्ला अब्ला हारियाबो लासैनो जौगालांनो गोरलै जायो, बयजोंबो मिथिसार जागोन, गुबुनफ्राबो नायगोन बे कालचारा, बे भिडिअ'आ, बे लेंगुवेजआ बबेनि आरो बिसोरो बबे ट्राइबनि, नै बेफोरबायदि कुइसन फैगोन। जुदि हारिमुवा सिगाङाव आगान होनो हायोब्ला जोंनि बर' हारियाबो जौगालांनो थाखाय गोबाव सम नांनाय नङा। बेखायनो जायफ्रा हारिमुआवहाय दङ, रिंगु दामसा हारिमुआवहाय जायफ्रा दङ, नोंसोरो बेफोरबायदि गाज्रि भिडिअ'जों गाव गावनि मोनसे डेभेलप जाखानाय केरियारखौहाय बरबाद खालामना लायालासिनो नोंथांमोननि जिनाखि केरियारा बबे लेभेलाव दङ, नोंथांमोननि जिनाखि केरियार नैबेखौहाय आपग्रेड खालामनो थाखायसो नोंथांमोना मोजां मोजां हाबा मावनानै, समाजाव मोजां मोजां हाबा मावनानैहाय बयनोबो दिन्थिलांनांगौ, गेदेर उन्दै गासिनोबो फोरोंलांनांगौ गाव गावनि टेलेन्टखौ लानानै। नाथाय दिनै बेफोरबायदि गाज्रि भिडिअ', गाज्रि हाबा मावनानै नोंथांमोना जुदि गाव गावनि केरियारखौ खोमाना लानांगौनि गोनां जायोब्ला अब्ला नोंनि जिनाखि मावनांगौ हाबा, नोंनि जिनाखि रोंगौथि, बेफोरखौ नों उननि समाव आपग्रेड खालामनो हायाब्ला नोंनि लाइफआ डेभेलप जानायनिफ्राय जेब्लायबो उन जानानै थागोन। जौगालांनांगौनि उल्थायै नोङो गोदोलांगोन। बेफोरबायदि लामाजोंहाय जुदि आगान होबाय थायोब्ला जोंनि बड' फिल्म इन्डास्ट्रिनि आर्टिस्टफ्रा बेफोरबायदि लामाजों आगान होबाय थायोब्ला उननि समावहाय गोबां माने बर' सावथुन मुलुगा मुगैजागोन, गोबां सावरायजागोन जोंनि बर' सावथुन मुलुगा। आरोबाव बे फंसे बाथ्राखौ आं दिनै बुङो, सिगांनि समाव सानै जानानै थांबाय, नेक्स्ट टाइम जाबाय टमी एन्ड मनीष। आरोबाव जोंनि बड' फिल्म इन्डास्ट्रिनि गोबां एक्टर एक्ट्रिसफोरा जुनियरनिफ्राय लानानै सिनियरसिमहालागै अलरेडि माखासे भिडिअ'फोरा वाट्सापफोराव एबा वाट्साप ग्रुपफोराव लिक जानानै दंखासै। खिन्थु इउटुब फेसबुकफोराव भाइरेलल'सो जायाखै। बिथांमोना खाफाल मोजां। नाथाय माब्लाबानि समाव सोरबा सासे सुबुङा मोनोब्ला बिथांमोननि फिउचार लाइफखौ सानालासिनो इउटुब एबा फेसबुकफोरावहाय आपल'ड होनोबो हागौ। अब्ला बिथांमोननि केरियाराबो दिनै सिगांनि समाव जायफोर जेम्स आरो गेमस्रिमोना गावसिनि केरियारखौ खोमाना लानांदोंमोन बा बिसानिफ्राय सासपेन्ड खालामजानाय बेफोरबायदि लामायाव फैनांदोंमोन, थिग बेबायदिनो नोंथांमोनाबो सौग्रावहैनो हागौ एबा जानांनो हागौ। दा भाइरेल जानानै उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम बयबो नुजोब्बाय। ससियेल मिडियायाव भाइरेल जाबायब्ला मुलुगावनो गोसारजोब्बाय, बयबो नुजोब्बाय। नोंथांमोननि मुंजों लोगोसे फिल्म इन्डास्ट्रियाव बिसायाव जेसेबांनाखि मेम्बार्सफोर दं बिथांमोननि मान सन्मान, बेजों लोगोसे नोंनि न'खरनि बिमा बिफा, बिदा फंबाय, जाथि खुरमा आरो बर' हारि गासैनिबो मान सन्माना थांजोब्बाय। दिनै जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि मेम्बार्सफ्रा बेफोरबायदि गाज्रि भिडिअ'जों जुदि भाइरेल जाबाय थायोब्ला इयुन जेनेरेसनखौ माब्लाबाबो रावबो माने फोरोंलांनो हानाय नङा, बेखौ गोरलैयै नुहुरो। अब्ला बे देरफ्रुबोनाय उन्दै लाइमोन गथ'फोरनि बिमा बिफाफोरा इयुननि समाव रावबो गाव गावनि फिसाखौहाय, गाव गावनि फिसाफोरखौ बेफोर सिनेमा लाइनावहाय एबा हारिमुनि लाइनाव रावबो थिनहरनाय नङा। हारिमुनि लाइनावहाय रावबो गाव गावनि फिसाफोरखौहाय थिनहरनो गिनाय फैगोन। बेफोरबायदि थासारिया जोंनि बर' हारिमुनि गेजेराव बा जोंनि बर' हारिमुनि सोद्रोमाफोरनि गेजेराव बेफोरबायदि गाज्रि भाइरेल भिडिअ' बा गाज्रि थासारिया सोलिबाय थायोब्ला इयुननि समाव देरबोनाय उन्दै गथ'नि बिमा बिफाफोरा गाव गावनि गथ'फोरखौहाय रावबो सिनेमा लाइनाव थिनहरनाय नङा। बेखायनो आं गुरैयै खावलायो, जोंनि बे जाखांबोनाय बर' हारिमु एबा बड' सिनेमा, बड' फिल्म इन्डास्ट्रिनि जेसेबांनाखि आर्टिस्टफोर, आरोबाव फैनो गोनां जेसेबांनाखि जोंनि देरफ्रुबोनाय लाइमोनफोर, गासैबो जेन' गाव गावखौहाय सांग्राङै लाखियो, जेन' बेफोरबायदि गाज्रि थासारियाव
गबनानै गाव गावनि केरियारखौ जेन' खोमाना लानो गोनां जाया बेनि थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय। दिनै बेफोरबायदि गाज्रि थासारिजों जोंनि बड' फिल्म इन्डास्ट्रिया जुदि गाज्रि जायोब्ला इयुननि समाव जोंनि बर' हारिमुखौ सोर सिबिनो, जोंनि बर' हारिमुखौ सोर अनसायनो, जुदि हारिमुवा थांनानै थायाब्ला हारिनि सिनायथियाबो जौगानो गोब्राब। जेब्ला हारिमुवा जौगायो अब्लासो हारियाबो लोगोसे जौगालांफायो। जेब्ला जोंनि बर' हारिमुवा जौगागोन लोगोसेनो जोंनि बर' हारियाबो जौगालांगोन। बेनिखायनो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिखौहाय एबा जोंनि बर' हारिमुखौ रावबो गुबुंले दाखालाम। जोंनि बर' हारिमुखौ रावबो हाद्रि दासार। जोंनि बर' हारिमुआव थानानै जेन' रावबो जोंनि बर' हारिमुखौ बेफोरबादि गाज्रि खामानि मावनानै हाद्रि दासार। स' लोगोफोर, आङो दिनैनि बे सुंद' भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आरोबाव आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला अननानै आंनि बे खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालाम। आरोबाव आंनि बे भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला एबा आंनि बिबुंथिखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो हाजासे शेयार खालामनानै हो। आं बेखौनो नोंथांमोननिसिम गुरै गले गले खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।